हेलौ सना मा खालामदों? औ दं ओरैनो जिरायनानै। सना देना जोंहाबो जुलि जानोसै दस्राफोरबायदि रुजु रुमु रायजो जानोसै बायदि सना। मा होनदों जुलि जानो ना मा होनदों? औ सना हाबा जानोसैब्रा दे। हाबा जानाय संसार जानायखौ गथ' गोरलैनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनखोना माखो नोंलाय? आरे सना आं जक खालामाखै सिरियासलि बुंदों। दानो हाबा जानानै उनाव माजों सोलिनो? आरे सना आंलाय सुखिदार साख्रि मोनबायना बेबो सरखारिबाव मासाव मास आंबो बेथन मोनसिगोनब्रा बेजोंनो जागोन रुजु रुमु संसारखौ मा सानदों नोंलाय? नोंखाय बाखाय सुखिदार साख्रिनि बेथनजों दानि जुगाव संसार जानो हायो नामा? बेसेनफोरनि बांनायखौ नुदों नोङो? हायोलै सना हायो दस्राफ्रालाय माबोरैथो जादों दस्राफ्रा माबोरैथो सोलिगासिनो दङ? दस्राया माब्रै जादों जायाखै आंलाय मानो बेखौलाय जिखुनु हक आइ आफाया आंखौ थिखादारसो हरगोननो। थिखादारफ्रा मोजां जाया सना खुगायाल' गोदै गोदै थिखादारना हिनजाव गदाय लाग्रासो जायो बिसोरो मिथिगौ नोङो थिखादारा मोजां मानसि नङा बेखौ बले गोसोआव ला नोङो। मोजां जाबाबो जायाबाबो दानि जुगाव थिखादारफोरजों हाबा जाबासो गाननाय जोमनाय मोनो सना रुफा मोनो गोजान गोजान बेरायहैनो मोनो। गोजाननि हाजोआना नुनायाव बिराद समायना नाथाय जेला बेखौ खाथियाव नुहैगोन अब्लासो बुजिगोन मिथिगौ दा नोङो? है बादहो नों खोथा जिखुनु आंखौ नांगौबा थिखादार जाग्रो आइ आफायाबो थिखादार हौवानोसो हरोनो बुजिबाय दोन। हेलौ फनखौबो दानबावबाय मा जाबावगोन दानि जुगनि सिख्लाफोर खालि थिखादार मालदारखौ नागिरथारसै थिखादार जायाबानो बिसिनावबो बिमा बिफाया हराब्ला आंथ' थिखादार जाथारनांसिगोन आंनोथ' बेखौ नांथारगौ। सरखार सोलायनायनिफ्राय थिखादारफ्राबो भिखारि स्टाइलसो जाबायब्रा गोदो 25,000नि जौ लोंग्रा थिखादारफ्राबो दा गोरान लोंग्रासो जाबाय 80 थाखानि आंनाव थाइफा थाइनै थानायजों आं थिखा मावबाबो गोरिबसो जागोन बिलथ' मोनखाया मा बिनानैसो जानांगोन खोमा बोरै थिखादार जाबावनोब्रा आंलाय बे फायखानाफोरखौनो लुजेननांसिगोन दाहार दुहार लानाबाबो उफाय गैया हिनजावखौ नांथारगौनो बेखौनो खम जारलालै बे हिनजावफोराव थिखादारफोरखौ मानो गोसोथोयोब्रा।